गावजों गावनि गेजेराव गोजोन खौसेथि गायसननाय थांखिजों सा बथाकुसि गामिया खुंगा 5थि रंजालि बैसागु फोरबो खुंदों। बोराइ बाथौनि दहाय लानानै गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि गोथार हामलायथि आरो गावबा गावनि गेजेराव बायदि रोखोमनि गेना गोरोन्थि सानलायनाय थासारिफोरखौ ज्राब गारनानै गोदान बोसोराव गोदान मोनसे मिजिं लानानै साहा बथाकुसि गामिनि रंजालि बैसागु फोरबो खुंथाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साहा बथाकुसि गामि लाइमोन आफादनि बानजायनायाव गामिनि बाथौ थानसालि लांगोनायाव खुंफुंजानाय देग्लायनि खुंगा 5थि रंजालि बैसागु फोरबो खुंथाया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिनि दोरोङारि गेलेनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुआरि बादायलायनाय लोगोसे जथायै रंजानाय मोनसे गोजोन आबहावा सोरजिनाय थांखिजों मोनाबिलि समाव हारिमु बिलिफां हाबाफारिबो लानाय जायो। जाय हाबाफारिखौ गावनि बाहागो लानायजों बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला बिजेपि एसटि मर्चानि गाहाय नेतारि अर्जुन दैमारिया। खुलुमबाय। जे साहा बथाकुसि गामि आफादनि दैदेननायाव 5थि रंजालि फोरबो खुंनाय जों खुंदों। बेनि मेन उद्देश्यआ जाबाय जोङो हारिमुखौ अरायसम गोथां महरै लाखिनाय आरो जोंनि गथ' गथाय सेंग्रा सिख्लाफोरनो खन्थाइ बादायनाय, मोसानाय मुसुरनाय आरो बायदि रंजानाय हाबाफारिखौ बिथांमोननि गोसोआव जौगाखांहोनाय आरो बिथांमोनखौ सोलोंहोनानै अरायसमबो गोजौ फारसे दावगालांनो हानायनि जि मोनसे राहा लामा बे नोजोरखौ लाखिनानै जोङो बे खुंथाय रंजालि बैसागु खुंथाय आफादनि गेजेरजों जों बेखौ जोङो मावफुंबाय थादों आरो जों इयुनावबो मावफुंलांबाय थागोन। बियो साननैनि हाबाफारि। जे बैसागोनि सिगां मोसौ थुखैखालि जोङो खारनाय बारनाय गेलेनाय बेखौ जोङो बारहोबाय आरो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो बैसागु रंजानाय न'खर न'खर बोर होनाय हाबाफारि जोबनायनि उनाव बैसागो दाननिनो 8 खालार बे दिनै गोथार मंगलबार सानाव जोङो बे नैथि जिथु हाबाफारि बेखौ जोङो थुनलाइयारि बादायनाय आरो बैसागो मेथाइ बादायनाय आरो हारिमु बिलिफांनि गेजेरजों जोङो फोजोबनो लादों। दा बे हाबाफारिखौ जोङो मावफुंबाय थालांगोन। बेखौ आङो दिनै नैथि हाबाफारिनि जि मावफुंनाय बेखौ आङो बेखिनिखौ बुंथिबाय। बेबायदि हाबाफारि खुंनायनि गेजेरजों नोंथांमोना सुबुं माहारिनो मा फोरमायनो सानो दिनैनि सानाव? दा बेबायदि जोङो जिहेथु बर' हारिनि हारिमुखौ जोङो मुलुगाव गोसारहोलांनो नांगौ जायोबोला जोंनि साफ्रोमबो सुबुङा जोंनि जायखिजाया रंजानायनि गेजेरजों दामनाय देनाय, खन्थाइ आवरायनाय आरो मोसानाय मुसुरनायखौ बे साफ्रोमबो सुबुङा गोरों जानांगौ जायो। आरो बे गोरों जानांगौ जायोब्ला नैबेबायदि खुंथाय खुंनायनि गेजेरजों जोंहा मोनसे राफोद जानो हायो आरो जों मुलुगाव बेफोरबायदिनो जोंनि हारिमुखौ गोसारहोनायनि जि मावफारि बेखौ जोङो दिन्थिलांनो हायो। बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जायो। रंजालि बैसागु होनना बुङोब्ला बर' हारिनि माखासे गोबां दोरोङारि जिथु आखुथायफोरा बेयाव बेरखांनो होनांगौ जायो। दा जोङो रंजालि बैसागु खुंनायनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो जिहेतु बर' हारिनि दोरोङारि हारिमु बेखौ जोङो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गेजेरजोंनो जोङो बै 7 सान बैसागु बोर होनाय हाबाफारिनि गेजेरजों बेखौ मावफुंनाय जायो। आरो बेफोर बर' हारिनि मोनसे मावनो गोनां हाबाफारि आरो बे मावफारि खान्थिफोरा जोंनि धोरोम बाथौ धोरोमनि नेमखान्थिनि गेजेरजोंनो सिबिनाय बावनाय मोसानाय मुसुरनाय बे सोमोन्दो दङ। आरो बेखायनो जोङो बे बाथौ धोरोमनि गेजेरजों हारिमुखौ जों बेबायदि फोसावलांबाय थानाया जोंनि साफ्रोम सुबुंनि मावनांगौ खामानि होननानै जों सानो। दा दिनै रायजो राजाफ्रा गोबां मदद होबाय नोंथांमोनखौ जागायनायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै
रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोना मा मेसेज होगोन बे जोबथारनायाव? दा रायजो राजाया जोंखौ बे जिहेतु खुंजेननायनिफ्राय जिखिनि सहाय सुर खालामबाय थाखा फैसा जों लोगोसे समखौ होसोनानै जि हाबाफारि जों लायो फुंनिफ्राय जागायनानै फिरफिला दैखांनाय आरो गोथैसि बावनाय मेथाइ खननाय रोजाबनाय बायदि बिथिङाव गावबा गाव परिश्रम दान खालामनानै जोंनो मदद खालामनायनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोंनि खुंथाइ आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।